उनावनो जा थांबाय इसोरा जों मा खालामगोन दा नै न'आव जानो लोंनो फारसेनिफ्राय गैला गथ'नो मुलि होफैनोबो थाइसेबो रां गैया। दुखुनांथाव खौरां। 7 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे 14 बोसोर बैसोनि फरायसुलिनाव टिउमार बेमार। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलनि पश्चिम गारलाबारि गामिनि थागिबि बिफा सनज बरगयारी बिमा स्वर्ण बरगयारीनि थामथि फिसाजो रिमि बरगयारीया 7 थाखोआव फरायफुबाय थानाय समावनो टिउमार बेरामजों साग्लोबजानानै न'खराव रां रुफा गैयाबाबो गुबुननाव दाहार लानानै रिमि बरगयारीखौ अपारेशन खालामदोंमोन। नाथाय अपारेशन खालामनाया जाफुंसार जानायनि उनाव डक्टरनि बिथोन बायदि गथ'नो मुलि बायनानै मोजाङै फाहामनो थाखाय आखायाव रां रुफा गैयैलाय न'खरनि एबा गामिनि रायजो राजाफोरा सुबुं अनफावरि बिथांमोननिसिम रांनि अनसुंथाइ बिदों। नोंथांमोना जुदि बिथांमोननि न'खर एबा गथ'खौ अननानै हेफाजाब होनो गोसो अब्ला नैबे एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ खालामनो हागोन। एकाउन्ट हल्डार बिमा स्वर्ण बरगयारी नम्बर 359678322328 IFSC कड 0007171। लोगोसे नोंथांमोना थोंजोङै बिथांमोनखौ सुलाद लानो थाखाय जानबुं नम्बर 8453445987 आरो खनसेबाव 8453445987 बे नम्बराव सुलाद लानो हागोन। मानगोनां दिनै जोंनि नैबे पश्चिम गारलाबारिनि नैबे जोंहा फिसौनि थाखाय बेबो बिराद दुखु जारलायाव थादों। मानसिया माने क्लास 7 दा क्लास 7 फरायनाय गथ' बेयो बेमारनि थाखाय माने अपारेशन जादों। दा मा खालामबावनो दिनै न'खराव बिराद क्राइसिस जानानै दङ। दा न'खरावबो गैजाया हिसाबैहाय दिनै रायजो राजा आइ आफानि दांदुखि बिदों। बेखौबो जोङो एसे एनैखौ जों सिखार जादों। बेनि गेजेराव जाय बिथांमोनहा हरनो गोनां दङ बे बिथांमोना माने रां रुफाफोरखौ एसे अननायनि गेजेरजों अनसुंथाइ खालामनानै हरनो हागोन होननानै आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायहरनाय जादों। दा राहा गैया, हा हु गैया, बायदिसिना गैया। दा बिनि गेजेरजों जाहाथे सोर बिथाङा हरो नैबे बुस्थुखौहाय माने एसे क्लियार बेसन खालामनानै हरनो हायोब्ला गाहाम जागोन होननानै जोंबो साननानै दं। गथ'नि बिफाया माने मेघालयआव दंहैयो, बेंगालराव दंहैयो। दा बेबो हनै क्राइसिस मा खालामनो दुखिया मानसि जानाय लोंनायफोरखौ नाहरनो ना ओरै उसुख बिसुखखौ नाहरनो नैबे रोखोमाव माने थाखा फैसानि बेलायाव बिराद क्राइसिस जानानै दङ। दा बे आरो औ दा दाखालिबो जोङो सानलायलायदों राजु हौवाखौ दिनै बिथांमोनाबो लेंहरदों। बे लेंहरनायनि गेजेरजों जोंबो रायजो राजा आइ आफा जाखिनि नुजाफैनो हादों बिथांमोनाबो फैदों। नै बिनि थाखाय जोंबो अनसुंथाइखौ जोंबो होआ नङा एसे एनैखौ जोंबो होगोन अननायनि गेजेरजों। आरो दा फुजा फानि दंबायो नैबे फुजा फानिनि बेलायाव जों माने बेखौ अनसुंथाइखौ जों होगोन नैबेखौ जोङो खावलायनायनि गेजेरजोंहाय रायजो राजाया बुंनानै लादों आरो जा हायो बेखिनि। आरो माथो बुंबावनो बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं दोनथ'नाय जाबाय। जाहाथे माने जोंहा बै जाय बिथांमोना हरनो हाग्रा बे बिथांमोनाल' एसे अननानै जोंहा बे फिसौआ मोजाङै संसाराव थांना थाथों होननानै जों सानदों। माने आंनि न'खराव दा गथ'आ फिसाजोआ 14 बोसोरनि हिनजावसा फिसाजो अपारेशन खालामनांदों। बेमार जानानै एपेन्डिक्स जानानै अपारेशन खालामदों आरो ओमफ्राय दा अपारेशन खालामनायजों लोगोसेनो दा आंनि फिसानाव जोंहा इसोरा जोंनि मेगननि मोदैखौ नायनो बानानै अनखांनाय फैनानै दा इसोरानो जोंनाव माने गथ'नि देहा सोलेराव सिखांफैयो आरो बिनि थाखायनो आङो फुजा होनो ओरै अपारेशन खालामनानै थाइसेबो थाखा गैला। अपारेशनावनो 3,20,000 थांखाबाय। फुजा आरि गासिबो लानानै दा गासिबो फुजा आरिखौ दा होनो नांबावगौ।
दा गथ'खौ फोसाबनो थाखाय आंनाव दा थाइसेबो रां गैया जाबाय। अपारेसनावनो जा थांबाय इसोरा जों मा खालामगोन दा हनै न'आव जानो लोंनो फारसेनिफ्राय गैला, गथ'नो मुलि होफैनोबो थाइसेबो रां गैया। बिफायाबो दाबसेयाव दंहैयो, फैनो हायाखै बेंगालरनिफ्रायनो। आखाइयाव बेनावबो थाइसेबो रां गैला, मालायनाव हावलार बावलार रिन दाहार लानानैनो गासिबो धोन सम्पतियानो जोबजोबलांबाय। दा गथ'आ दा क्लास 7आव देग्लाय क्लास 7आवमोन, दासिमबो स्कुलावनो थांनो हायाखै। मास्टारजों रायज्लायहैनो थिनगासिनो, मास्टारजोंबो आं रायज्लायहैथ'नो हानायानो जायाखै। मास्टारा दा गनायगोन ना गनाया, गनायनांगोन सारमोनाबो। बेसे गोबाव जाखो बेमाराव भुगिनानै? बेमार जानाया 1 मास जाबाय। माने सिगाङाव मोनथियाखै मा जादों मा मादों, जेबो गुमुरखौनो मोनाखैमोन, जेबो मिथियाखैमोन। जेला बारा जायोब्लासो हस्पिटालाव लांनानैसो मोनथिनाय जादों आरो। ओमफ्राय हठात खरि अपारेसन खालामनाय जादों आरो। माबे हस्पिटालाव लांदोंमोन? आगस्ट 10आव। दा मा लुबैयो नोंथां? दा आङो अननानै रायजोफोरनिफ्राय आङो थाइसे थाइनै मोनगोन खोमा बिदि सानो आरो। थाइसे थाइनै मोनोबा आं बिराद गोजोननाय मोनगौ। इसोराबो बोर हरगोन आंनो। जाय मानसिया थाइसे थाइनै हरो बे मानसिनो आं इसोरनिफ्राय आं बोर बिनानै होगोन। आथिखालनि बे सरखारखौ मा खावलायगोन? सरखारखौ आं खावलायो दा सारमोना आंनो अननानै एसे हरो खोमा, एसे 10-20 हाजारसो हरोबा मोजां जागौमोन आरो आंनि फिसाखौ नायनो थाखाय, आंनि न'खरखौ नायनो थाखाय। आं दा सानो आरो फिसाखौ फोरोंफिननो ना ओरै जाया ओरै जाया जादों। ओरै फारसेथिं मुलि लायोबा ओरै फारसेथिं थायो, ओरै फारसेथिं मुलि ओरै फारसेथिं बाहायोबा ओरै फारसेथिं थायो। फारथाम फारब्रै जानानै दङ आं दा। बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों आंनो अननानै जा हायो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाबाबो आंनि एकाउन्टाव सोहरनो थाखाय आं रायजोफोरखौ खावलायदों। आरो आं सानदों दा रिया बिनानावखौ आङो एसे हरोबा बिराद गोजोननाय मोनगौ। एसे आंनो अननानै रिया बिनानाव, नोंथाङाथ' एसे रां रुफानि मानसि, एसे अननानै आंनो आंनि फिसाखौ नोंनि बिनानावनि समान गथ'खौ नायनानै आंनो एसे हरोबा गाहाम जागौ आरो।